जोङो जायखि सरकार फैयाबानो जाहाथे जोंनि बिपिएफ दोलोखौ लाफानानै सरकार दायोब्ला जाहाथे जों साबा मन्थ्रि मोननो हायो बिनि थाखाय जोङो राजनितिखौ खालामनाय जागोन। फेरगाव जिल्ला बिपिएफनि मावख'आव बिटिसिनि फेरगाव कन्स्टिटिउन्सिनि डिसिएलसिसि आरो पिसिडिसिनि चेयारमेनफोरनो थिसनथाइलाइ गथाय हाबाफारि लानाय जायो। डिसिएलसिसि चेयारमेन बिबानखौ बिक्रम दैमारिनो होनाय जायो। बिक्रम दैमारिनो थिसनथाइलायनाय गथायो फेरगाव जौगाखां जौखोन्दो बिडिअ जादब कलिताया। थिसनथाइ बिलाइ गथायनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो कास्टम बसुमतारिया, प्रहलाद ब्रह्म, बारग एमएलए महेश्वर बर', फेरगाव ब्लकनि नेहाथारि आरो गोबां दोलोनि बिबानगिरिफोरा डिसिएलसिसि मासिगिरिजों लोगोसे गासै मोन 14 पिसिडिसिनि मासिगिरिफोरनो थिसनथाइ बिलाइ गथायो। बे समाव सेन्ट्रेल इउथ बिपिएफनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्मआ खौरां बिजोङाव मा फोरमायखो फै जों आबुङै खोनासंनि डिजिटेल बड' निउसनि गेजेरजों। बेहाय माने जों सासे सानैनि परिश्रम नङा, बिटिसि ओनसोलाव रायजो जानाय गासै 26 लाख भटार्सफोर दङ, 35 लक्ष जनसाधारन दङ। बिथांमोननि अननाय मोजां मोननाय आरो हाग्रामा महिलानि आदर्शखौ बजबना लानायनि थाखाय दिनै बिटिसि सरकार जादों आरो बे बिटिसि सरकारनि आसनिफोरखौ माखासे मोजाङै मावफुंनो थाखाय आरो माने गामिनि मानसिफोरजों संजग खालामनो थाखाय बिसिडिसिनि बेबस्था दं आरो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय साफा साफा मेम्बार सोनाय दङ जाहाथे मोनफ्रोमबो गामियाव जोंनि बिटिसिनि डेभेलपमेन्टआ सौहैयो। दा बिनि थाखाय बे बेबस्था खालामनाय जादों आरो बिथांमोना निस्सय मोजाङै मावलांगोन। जोंहा मोनसे आसाबादि जायखौ जोङो उदाहरन हिसाबै नुखादों थांनाय 17 बोसोराव बे बिसिडिसिनि गेजेरजोंनो मोजां मोनसे सरकारि खामानिखौ मावफुंनो हादों। दा ओंखायनो आं दानि जायफोर बिबान मोननाय डिसिएलसि चेयारमेन, भाइस चेयारमेन, बिसिडिसिनि मासिगिरि आरो सोद्रोमा बिथांमोनखौ जाहाथे मोजाङै मावलाङो, जाहाथे रायजोफ्रा जाहाथे बदनाम होनो हाया, दलीय कर्मीफोरखौ जाहाथे मोजाङै नायलाङो बेखौ आङो बिथांमोनखौ खावलायगोन। दा बिनि थाखाय हाग्रामा महिलारिसिनोबो रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो बे 26 लाख भटार्सफोरनोबो रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो 35 लाख रायजो राजाफोरनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दा बे जोंनि मोनसे 5 गेरेन्टियाव होखानाय दङ। दा बेखौ अलरेडि सरकारि भाबै बेखौ माने आगोल मेनिफेस्ट'मोन, दिनै माने सरकारि खामानियाव दिनै आगबारिनो थांगासिनो दङ। 1 तारिख डिसेम्बर आरो 2 तारिखआव बिटिसिनि स्पेसियेल बाजेट सेसन जागोन। दा बेवहाय इउथ्सफोरनि थाखाय 100 क्र'र आरो जोंनि महिलाफोरनि थाखाय 50 क्र'र आरो बिदिनो सेल्फ हेल्प ग्रुपनि ओमफ्राय गासिबो रोखोमनि माखासे 5 गेरेन्टिफोरनि थाखाय जोङो 250 कोटि थाखा बाजेट खालामनाय बेखौ जोङो नुनो मोनसिगोन। हाग्रामा महिलारि सेरा गावनि बाजेट स्पिचआव बुंसिगोन आरो बेबादिनो माखासे सरकारि खामानिया आवगायलांसिगोन आरोखि। फैबाय थानाय बिथान जोंना बिदिनो मिशन 15 जोङो 15था 15था जोंहा समस्ति दं, 15थाबो देरहाजोबगोन आरो आसामाव दा हाग्रामा सारा लुबैदों एनडिए सरकार फैबा हामगौ। दा बेथ' बुंनो हाया बे बिजेपि दलनि स्थितिया माबादि आफार आसामाव। दा जेखि जाया जोङो जायखि सरकार फैयाबानो जाहाथे जोंनि बिपिएफ दोलोखौ लाफानानै सरकार दायोब्ला जाहाथे जों साबा मन्थ्रि मोननो हायो बिनि थाखाय जोङो राजनितिखौ खालामनाय जागोन।